सारन्थाइ गावनायजों खनसेयैनो मोसौ मानै, बोरमा मानै खहा आरो सासे फरायसुलिनियाव नांनानै खुनुरुखुम जिउ रैखा। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि खाथियाव थानाय दादगारि हाथीसार ओनसोलनि 2 नं खाग्राबारि गामिनि थागिबि रतन मुसाहारिनि नखराव दिनै हर गोथौ 1:30 AM समाव सारन्थाइ गावनानै खनसेयैनो मानै मोसौ, मानै बोरमा आरो सासे फरायसुलिनियाव नांनानै खुनुरुखुम जिउ रैखा जानो हायो। बे नखरा मोसौ आरो बोरमाखौ लानानै फिसाफोरखौ फोरोंलांनो थांखि दंमोन, नाथाय दा हरखाब मिथिंगानि जाथायजों बेबायदि खहा जानायाव नखरनि आरो गामिनि सुबुंफ्रा दुखु नांदों। बे खहा जानायखौ एसे अनसुंथाइ मोनफिनगोन नामा होननानै आसा खालामदों दुखुथिया नखरा। हरावहाय बेनो अखा हानायलाय दा आंनावहाय बेबायदि जोमै बेरनानैहाय जोमै बेरफ्रुदों होननानै बुंजायो। कारेन्टफ्रा सर्ट जाजोबदों, बेरफ्रुजोबदों। बेनिफ्राय न' इन्जुर गावफ्लंदों, ओमफ्राय न'फ्रा इन्जुरा गब्लंजोबदों दाबथाम दाब्रै। बेनिफ्राय जोंनाव मोदोमाव एसे एसे नांदों, ओमफ्राय फिसाजोनावहाय एसे बांसिन नांदों आरो। ओरै खानाया खावसे खामस'दों खाफालावहाय, बेनिफ्राय ओरै इन्जुर गब्लंनानै दा मोसौनावहाय गलियाव नांहैदों। मोसौनाव नांनानैहाय मोसौ मानै थैनाय जाबाय, बिमा फिसा। बेनिफ्राय लोगोसे बोरमा मानै, मासे बिमाखा मासे खासि। दा बे खहा जाबाय आरो बेजों लोगोसेनो। आङो मोसौखौ नै मास मोननैल' जादोंमोन, 55,000नि लानाय जादों मोसौखौ। दा बोरमा खासि दं बिदिनो मानैजों नों हमना ला 15,000, गासै नोङो 70,000 बायदि खहा जाबाय आरो आंनावहाय। माबा थांखि दंमोन नामा? थांखिया आंना बेनोमोन, आंनि मिजिं थिनाया, आंनि मिजिङा जे गथ'फोर दं नालाय, फिसा फरायनाय दं सानै, दा बिजनेसफोरबो गैया, जेबो गैया, इनकाम गैया, साख्रि बाख्रि गैया जेबो। दा बे हिसाबै गाइखेर मोननायखौ आसा खालामनानै आङो बेबायदिनो बे मोसौखौ लानाय जादोंमोन आरो। ओमफ्राय दाथ' बेनो थैबाय। दा गथ' गथाय फोरोंनायाव एसे खस्थ' मोनसिगोन होननानै जों एसे दुखु मोनदों आरो न'खरनिफ्राय। खावलायनो गोसो जानाया बेनो, दिनै जोंनि BTR सरकारनिफ्राय माबा मोनसे जे बेनि खहानि सायाव नायबिजिरनानैहाय बे खहाखौहाय अन्नानै BTR सरकारा जे जोंनि EM MLA दङ, गोबाङानो सिनायो, बिथांमोना बे खहाखौ नायनानैहाय आंनो एसे अनसुंथाइ होनानै आंनि गोसोखौ गोजोनहैला आं जोबोद मोजां मोनगौ आरो। आंनि मुङा रतन मुसाहारि, गामिया जाहैबाय 2 नं खाग्राबारि, हाथिसार BCDC। ओमफ्राय गोबाङानो सिनायो आंखौ, आङो बे हाथिसार ओनसोलनिनो UPPL primary vice president हिसाबै गायसनजानाय, गोबाङानो सिनायगौ। दा बे हिसाबैनो आङो खावलायनाय थाबाय आरो।